सासे मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावोबा जों बिखौ निमाहा होनो हाया नामा? जों बिखौ बुनानै बुथारनांगौ नामा? दा बिनिनो भिडिअ जालांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। सासे बर' हिन्जावा आलाय सिलाय जानानै बोरै सुद्रायनो गोनां जायो बिनि दायनिगिरिखौ। जोंनि बर' हारियाव माबा मोनसे गोरोन्थि मावोबा जोबोद बुदलाय खुदलायखौ खालामो। आं बुंनि, नोंबो गोरोन्थि मावो, आंबो गोरोन्थि मावो, सानसे समाव जाफ्लांखायो। मोनसे बाथ्रायाव लिरनाय दोङो आरो बुंनाय दोङो, मासे मैदेरा आथिं थोंब्रैबाबो गाल'नोनो, अब्ला जों मानसियालाय मा आथिं थोंनैया मानो गाल'ना जानो ना? बे बाथ्राखौ गोसोआव ला। भुला सानसे नङा सानसे जायो, बेखौबो जोङो निमाहा होनायासो जोंनि गिदिर खोथा। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नुखादों दिनैनि भिडिअखौ। आङो मोनसे आपडेट लानानै फैदों बर' आइजोफोरनि गुबुन हारिजों जुलि जानानै माबायदि खास्ति मोनो, माबायदि दुखु दाहायाव सहायनो गोनां जायो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो आङो मोनसे क्लिप होनो सानदों जोंनि बर' आइजोफोरनिनो एबा हाबा जानाय हिन्जावफोरनि थाखाय, जे जोंनि बर' लाइमोना बोरै गुबुन हारिजों जुलि जानानै जोंनि बर' हारियाव फैफिनो आरोना, आलाय सिलाय जानानै। मानि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअनि गेजेरजों आं गासैखौबो फोरमायनो नाजागोन आरो भिडिअआव देखायनो नाजागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलाव, आरो भिडिअखौ जायफोरा मोजां मोनो लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव शेयार खालामना होबानो जाबाय। दा जों थांनोसै भिडिअआव। जे जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा जोबोद गोरोन्थि मावगासिनो। गुबुन हारिजों जुलि जायो, सेंग्रा सिख्लायाव ओरैबायदि मोजां मोनलायो। दा बिसोरो जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि नेवसिबाय दोङो गुबुन हारिफोरा। गथ' सासे जानानै, गथ' सानै जानानै होखारहरगासिनो दङ आरोना गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ। सासे गथ' दङमोन गुबुन हारिजों जुलि जानानै, माने बेखौ होखारहरदों आरोना। बेफोरनो जुलि जानायनि खामानिया, बेफोरनो मिन्थिबाय। बेफोरखौ मिन्थियाव एसे हाबा जानानै बेफोरबायदि गथ' सासे लानानै न'आव फैफिननो गोनां जायो। एसे लाजिनो सोलों बर' आइजोफोर, एसे गावनि माइन्डखौ मोजां फिदिंनो सोलों। गथ' सासे लानानै जे न'आव फैफिननांदो आरो न'नि मानसियाबो राजि गैया, होखारहरफिनदो बेखौ उल्टानो, बे हौवाजोंनो थांफिन, बुथार जाजायो मायो नोंनि खामानि होननानै। मानो होनबा बिमा बिफानि बाथ्रा खोनासङाखै। बिमा बिफाया हरगौमोन गुबुननो, मोजां बर' सेंग्रानो। नों थांदों सोरदो? हाखा बांगाल बिहारि सेंग्राजों। दा न'खराव नोंखौ माबोरै लाखिनो? न'खरावथ' लाखिनो हाया। गामिनि रायजो राजाफोराथ' नोंखौ मानिनानै लानाय नङा। बांगालजों हाबा जानानै बर' हारियाव हाबफैनोथ' नों लाजिनांगोन गोबां। मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों लोगोफोर, ओमफ्राय जोंनि बर' हारियाव माबा मोनसे गोरोन्थि मावोबा जोबोद बुदलाय खुदलायखौ खालामो। आं बुंनि, नोंबो गोरोन्थि मावो, आंबो गोरोन्थि मावो, सानसे समाव जाफ्लांखायो। मोनसे बाथ्रायाव लिरनाय दोङो आरो बुंनाय दोङो, मासे मैदेरा आथिं थोंब्रैबाबो गाल'नोनो, अब्ला जों मानसियालाय मा आथिं थोंनैया मानो गाल'ना जानो ना? बे बाथ्राखौ गोसोआव ला। भुला सानसे नङा सानसे जायो, बेखौबो जोङो निमाहा होनायासो जोंनि गिदिर खोथा। थोंब्रै आथिङानो मालाबा समाव गादलुनोबा जों मानसिया आथिं थोंनैया गादलुना लासिनो मानो? बे बाथ्राखौ साननानै ला। दा आं बुंनो थांनोसै, दिनै बिमा बिफानि बाथ्रा मानिनाय मोनबा बेफोरबायदि जाथाया मानो जानोमोन? बेफोरबायदि दुखुआ मानो जानोमोन? बुंबा गाज्रि मोनगोन नोङो मादै, नोंनि बागै गोबां बाथ्रा बुंगोन सानदोंमोन, नाथाय नों गाज्रि मोननो हागौ। नाथाय आं नोंनि मोखांखौथ' देखाया, नोंनि भिडिअखौ आङो फुल होआ। बेयावनो साननानै ला जे नोङो बिमा बिफानि बाथ्राखौ मानियालासिनो गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै सेंग्रा सिख्ला समायाव गोदै गोदै रायलायनानै थांबायमोन। मानो होखारहरजाखो दा? बेनोमोन बर' सेंग्राखौ मुगैना थांनाया। नोंसोरनि बायदि जों बर' सेंग्रा बायदि आंनि बयफ्रेन्डआ बेफोरबायदि नङा, मानो बिदि बुंदोंमोन नों सानसे समायाव? दा बे बाथ्राखौ नों गोसोआव ला मादै। बर' हारिनि अननाया मारैमोन आरो गुबुन हारिनि अननाया माबायदि? न'खराव नोंखौ एक्सेप्ट खालामाखै दा? मानि थाखाय? नोंखौ गावनि बिमा बिफायानो गुबुन हारिजों माना खालामदोंमोन जुलि जानो। नोंनि रादायखौ माना खालामदोंमोन गुबुन हारिजों जुलि जानो। नोंखौ बर' हारिजों गोजा गोमजा गाजा गोमजायै जुलि हरनायनि सिमां दङमोन, फिलिंस दङमोन नोंनि बिमा बिफाया। दा गावनो मानियालासिनो, साना हवालासिनो बर' हारिखौ मुगैनानै गुबुन हारिजों जुलि जाहैबाय। दा बेखौथ' गोबां साननो गोनां बाथ्रा। नोंबो बेफोरबायदि दुखु जाना फैनाय नङामोन दिनै, गथ' लानानै आलाय सिलाय। दा न'खरथिबो नोंखौ एक्सेप्ट खालामाखै, न'खरथिबो नोंखौ लाखिला, होना हरफिनसिगोन।
न'खरनिल' बाथ्रा नङा रायजोफोराबो लाखिया बेफोरबायदि मानसिखौ बांगालजों जाना फैनाय मानसिखौ बर' हौवाजों मालाबा लाखिफिना बे बमब्रायनो रोंबासो माने बर' हारिखौ बमब्रायनानै कम्पानिफोराव लाना खारबासो नोङो बेफोरबायदि बर' हौवाखौ जुलि जानो मोनगोन बर' हौवाजों जाय मानसिया बेंग्रा जाय मानसिया जेबो साननो रोङा बेफोरबायदि हौवाखौसो मोनगोन नोङो बुंनांगौ जेबो गैला आङो बुंजोबखाबाय बाथ्राखौ सानफ्रोमबो भिडिअ बुङो जोंनि बर' हारिया एसे बोरैबा जालांबाय होननानै बर' हारिखौ होनना बुंबा गाज्रि मोनगोन मानो होनबा बर' आइजोफोरखौ होननांगोन आङो सानफ्रोमबो माने गासिबो बेफोरबायदि नङा जोंहा मोजांबो दोङो गाज्रिबो दोङो लोंनाय जानाय होखारहरजानाय भिडिअखौ आङो थाबैनो लाबोगोन नोंथांमोननि सेराव गाबोन समनिया दिनै होथ'नाय जानाय नंला टाइम मोनथ'ला आङो माने गथ'खौ सासे गथ' दङमोन गुबुन हारिजों जुलि जानानै माने बेखौ होखारहरदों आरोना बेफोरनो जुलि जानायनि खामानिया बेफोरनो मिन्थिबाय बेफोरखौ मिन्थियासे हाबा जानानै बेफोरबायदि गथ' सासे लानानै न'आव फैफिननो गोनां जायो एसे लाजिनो सोलों बर' आइजोफोर एसे गावनि माइन्डखौ मोजां फिदिंनो सोलों गथ' सासे लानानै जे न'आव फैफिननांदो आरो न'नि मानसियाबो राजि गैया होखारहरफिनदो बेखौ उल्टानो बे हौवाजोंनो थांफिन बुथार जाजायो मायो नोंनि खामानि होननानै मानो होनबा बिमा बिफानि बाथ्रा खोनासङाखै बिमा बिफाया हरगौमोन गुबुननो मोजां बर' सेंग्रानो नों थांदों सोरदो हाखा बांगाल बिहारि सेंग्राजों दा न'खराव नोंखौ माबोरै लाखिनो न'खरावथ' लाखिनो हाया गामिनि रायजो राजाफोराथ' नोंखौ मानिनानै लानाय नङा बांगालजों हाबा जानानै बर' हारियाव हाबफैनोथ' नों लाजिनांगोन गोबां रागा जोंनायबो दोङो जोंनियावबो आरो नोंसोरनावबो थागोन कमेन्ट खालामना बुंहर नोंथांमोना बेफोरबायदि बर' हिन्जावखौ मा बुंनो सानो गुबुन हौवाजों गुबुन बांगालजों जुलि जानानै माने बर' सेंग्रा नागिरफैनायखौ मा बुङो नोंथांमोना कमेन्टआव बुंहर ओरैबायदि जोंखावो बेफोरबायदि मानसिखौ जों बेनोमोन बे जाथाया माने बांगालजों जुलि जाहैदों सिस्टारा बेनिफ्राय गथ' सासेखौ लानानै होखारहरजादों आरोना मानि थाखाय होखारहरजाखो जों बुंनो हाला हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा बेफोरो आं बुंदोंना बर' हारिनि बायदि अननाय गुबुन हारिया मालाबाबो होनो हाया
बर' हारिबाथ' नोङो बेफोरबायदि होखारहरजानाय नङामोन गोबां खम नुगौमोन होखारहरनाय दोङो बर' हारियाबो खिन्थु गोबां खम सामफ्रोमबो नङा बुजिबाय बेखिनियानोसै आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय जायफोरा बुजिदों कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय दे आं दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन थैंक यू सो माच बाय बाय